गिबियावनो आङो जोंनि बे जमदुवार कलेजनि लांगोनायाव गासिबो निउस चेनेलनि बिथांमोन नुजाफैनायखौ आङो गोरबो बिखानिफ्राय बरायग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बे जमदुवार कलेजखौ गायसनगिरि आफादगिरि आरो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय दैथायहरजानाय जिबिनि नमिनेटेड मेम्बार सार आरो जोंनि फोरोंगिरि गासैबो स्टाफ बयनिसिमबो आंनि फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा बेवहाय जमदुवार कलेजआ जोंहा 2008 मायथाइयाव गायसनजादोंमोन। दा बेबादिनो 15 बोसोर जालांबाय। बाव सेक्रिफाइस खालामै नै जोंहा दाख्लि 2020 मायथाइयाव जे जोंहा बिटिआर एकर्ड जालांबाय। बे बिटिआर एकर्डनि 6.3 दफानि गेजेरजों जे 10था कलेजखौ गिबियाव प्रभिन्सियेलाइज खालामग्रोनाय जागोन बेबादि जोङो मिथिनायाव दा गमामायैनो नै दाख्लि 28 थारिख डिसेम्बर दाननि 2023 आव जों एपइन्टमेन्टखौ मोननानै आं जोबोद साबायखर जासिनो सानदों जे जोंहा आसाम सरकार बिटिसि सरकार आरो जोंनि बिटिआरनि एग्रिमेन्टनि सिगनेटरि सारमोन आरो बे 10था कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव नांथाबनाय एबा मैखोमै खामानि मावनाय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, जोंनि आसाम सरकार, बिटिसि सरकारजों लोगोसे जोंनि बे जमदुवार कलेजनिनो जोंनि कमिटिनि मानगोनां आफादगिरि 28 नं समस्तिनि एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी सार आरो बेजों लोगोसे सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि सार आरो जोंनि बै समनि बिटिआर एग्रिमेन्टनि सिगनेटरि गासिबो सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद गोजोननायखौ सारमोननिसिम दैथायहरदों आरो सारमोननिसिम आंनि गंग्लायै खुलुमनायखौ जासिहरदों। जोंना फोरोंगिरि माबायोथ' जोंहा दा जोङो माबायावहाय गासै 12 साया फोरोंगिरि महरै फैदों आरो बे 12 सानि गेजेराव साबाया जोंना टिउटर फोरोंगिरि हिसाबै फैदों आरो माखासे गोबां पस्ट थाबोबावदों आरो मिजिंथिदों जे एनरलमेन्टनि थाखाय एबा फरायसानि अनजिमा खम जानायनि थाखाय जोंहा माखासे डिपार्टमेन्टआव साफाल' फैदों आरो बे थालांनाय माखासे फोरोंगिरि बिथांमोनखौ जाहाथे इयुनाव माने पस्टफोरखौ हरफिनबावगोन होननानै आं मिजिंथियो आरो आं बेनिखायनो बाख्नायनो लुबैदों जे दिनै जे आसाम सरकार दा बर्तमान जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार सालायनायाव आरो बिटिआर सरकारनि जाय गाहाय सार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जाहाथे इयुनाव नैबे थालांनाय पस्टफोरखौ जों मोनबावगोन आरो आं दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों आङो सारमोननिसिम एबा जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायहरनो लुबैदों जे माखासे थालांनाय कलेजफोर जायफोर कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै बै प्रभिन्सियेलाइज जायै कलेजफोरखौबो जाहाथे माने नांगौ बायदियै नायबिजिरनानै थाबैनो सरकारि खालामो बेखौबो आङो खावलायहरदों आरोखि आंनि गोरबोनिफ्राय। सरकारि नङै समावथ' खस्थ'आ एसे एनै मोनखायो गासिबो फोरोंगिरि बिथांमोनहानो जोंनि जायगानि नंजोबा जोंहा गसाइगावनिफ्राय फैयो माखासे पाटगावनिफ्राय फैयो बिसमुरिनिफ्राय फैयो दतमानिफ्राय फैयो कसुगावनिफ्राय माखासे दं एसे गोजानानो आरो जोंनि बे जमदुवार कलेजनिफ्राय दा बेवहाय जोंहा जिबिनि मानगोनां जिबि मेम्बार बिथांमोनहा कमिटियाव सावरायनानै 8,000 बा सोरनोबा 9,000 सोरनोबा 10,000 बेबादि रिमिनारेसन होनानै जोंखौ दोनदों। जों अब्लाबो गोजोननाय मोनदों फैसाया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। दा जोङो जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोल दा बेवहाय जोङो बर' दं, सान्थालि दं, राभा दं, उराव दं आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा एफा एनै दङ। दा बिथांमोनहा बिराद गरिब
दा गरिब फरायसाफोरनि थाखाय जोङो फोरोंनो होनानै जोङो मावसोमनो होननानैनो जों बे बिबानखौ लाबायबा जोंहा बे जिबिनि एसे रांजोंनो जों सोलिनानै दङ आरो। आंनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावग्रोबाय बेवहाय बयबो सफैनो हानायनि थाखाय। जोङो आसलते जोङो बे जमदुवार कलेज होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एथ' कसुगावनिफ्राय लानानै कसुगाव जाम्बुगुरि खासियाबारि हरै आप टु बै दुलागाव फाख्रिगुरि होनना बुङो बे गासै ओनसोलखौ लानानै ओरै साहानि गासिबो आरो साहा जोबथायो बे ओनसोलखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे कलेज नांगौ होननानै जों गायसननाय जादोंमोन। दा गोसोखांफिननाय जायो बे समाव जोंहा थिग बे समावनो आरो फ्राय 96निफ्रायनो होनजायो आरो 1996निफ्रायनो फ्राय जोंनि गेजेराव मा जादोंमोन बर'फोरनि गेजेराव जों गुबुनजों होनाखै जों बर'फोरनि गेजेरावनो जों साहा खोलाहा होननाय मोननै भाग जादों आरो। दा जोंनि साहानि गथ'फ्रा खोलाहा थांनानै जों कलेज फरायहैनो हाया थाङोब्ला हयथ' मोहेर खामजायो बबेबा हयथ' सोंजायो नैबायदि रोखोमै गोबांथारफ्रा कलेजखौ दोनथ'नांदों आरो फरायनो हायाखै। दा बे समाव जोङो 2000 मायथाइयाव जों सानबाय मा बेवहाय मोनसे कलेज नांखासिगौ जोंहा गासै रायजोआनो ज' जानानै बे ओनसोलनि रायजो राजानो ज' जानानै जों बेवहाय कलेजखौ गायसनग्रोदों आरो। दा जोङो कलेज होननानैसो गायसनखादोंमोन। दा बेखौ जोङो आप टु हायार सेकेन्डारि लेभेलसिम दोनगोन बेबायदि नङा आरो रायजोआ ज' जादों बेयाव कलेजखौ जों गायसनथारगोन होननानै। दा बेनिफ्राय जोङो गायसनखांनानै सिगाङावथ' जों हायार सेकेन्डारिखौनो लाग्रोनांबाय। जेब्ला फार्स्ट इयार एडमिसन लायो होमब्ला जों सौथुनांबाय सौथुनांनाया এই खारनाव जे जोंनो पारमिसन होनायनि बेलायाव जोंखौ नोंथांमोना हायार सेकेन्डारि खालामनांगोन। नोंथांमोननि जे नमेनक्लेचार बे नमेनक्लेचार खिन्थु जमदुवार कलेज होनब्ला जोंहा हानाय नङा। जमदुवार कलेज होनना बुङोबा दा डिग्रिल' जाखायो दा बे माबा जानांगौ नोंथांमोना जमदुवार जुनियर कलेज होननानै खालामनांगोन। दा जमदुवार जुनियर कलेज होननानै जों खालामनांबाय। जोंखौ सरकारि भाबै जोंखौ बोखावना होग्रोबाय आरो जोंखौ। दा होमब्लाबो जोङो बाव सावरायफैनानै जिहेथु सरकारासो जोंखौ बोखावदों खिन्थु जोंनि रायजोआ दाबो गावाखै होननानै जों जयैनो थानानै जोबथानानै बे जोङो जुनियर कलेजखौनो स्टार्ट खालामै 2008आव बिनि बोसोरनैसो सिगांनिफ्राय जों एसे स्टार्ट खालामखादोंमोन। थेवब्लाबोनो जों 2008निफ्राय पारमिसन लानानै जोङो गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय बिदिनो पारमिसन लानानै जोङो डिग्रिखौ स्टार्ट खालामो आरो। दा जिखि जाया मानो बे जमदुवार कलेजखौ जोङो गायसननायनि थांखियानो जादों बे ओनसोलनि जे गोरिब रायजो राजाफोर जोंनि जे बिसोर जाहाथे गावसिनि गथ' गथायखौ बेवहाय खाथियावनो न'निफ्रायनो थांनानै जाहाथे क्लास खालामनो हायो सोलोंनो हायो बाहाय गोजौ सोलोंथाइ मोनो दा बेबायदि होननानै जों बेयाव गायसननाय जादों। आरो जों निस्सय हाथाराखैब्लाबो जोङो एसेसोखौ जोङो सुफुंनो हादों आरो जोंनि हास्थायनायखौ। दा जोंनि बेखौ गायसननायनि थांखिया जादों बेनोमोन आरो। सरकारि जाबाय दा। औ दानि सरकारि होनब्ला मोननै जाहैबाय नै दाख्लैबो बोसोरथामसो सिगां बे गाहायनि सेक्सना हायार सेकेन्डारि सेक्सना बे जानानै थांबाय। थेवब्लाबो बे जथेस्थ' नङा आरो बबेबा हयथ' साफाल' फैदों बबेबा फुल प्लेजेड जायाखै आरो बांसिन टिउटरानो फैदों। दा लासै हयथ' रेगुलाराइज जादों सासे जाबाय गथायना सासे जाबाय। दा नै एबार थांनाय 28 डिसेम्बर नैबे डिसेम्बराव जोंनि आसाम सरकार BTC सरकार आरो रायजो राजानि नाजानायाव आरो एबसु साहित्य सभा गासिबो नाजानायाव आरो सुक्तिनि एकर्ड मथेनो हयथ' एमब्रा नाजानायाव आरो जोंनि जे दानि नैबे डिग्रि कलेजनि जे जोंहा आफादगिरि दं चेयारमेन जिबिनि जे चेयारमेन बिथां जिरन बसुमतारी MLA जोंनिनो 28 नं समस्तिनि बिथांनि एमब्रा नाजानायाव जोङो बेखौ दिनै जोङो सरकारि मोननायखौ जों नुबाय। जों जोबोद गोजोननाय मोनदों जिहेथु
जोंनि रायजो राजाल' गोजानाखै बाहाय जोङो रायजो राजा गोजोननाय लोगो लोगोनो जोंहा सानदों मा जोंहा आर्थिक भाबै जों जे हयथ' नंथाराब्लाबो जोङो जे बिथांमोननो बिल्डिंनि होन इनफ्रास्ट्राकचार होन बा जेनेबा एसेसो जे जोङो हाथ्राब्लाबो बिथांमोननो आखाइ खरसा बेथन होननानै जुदि बुङाब्लाबो जों आखाइ खरसा हिसाबै जे बिथांमोननो होनांगौ दा बेहा जोंहा मोनसे हेडेक मोनसे खर' सानांगौ जायोमोन आरो दा बे हयथ' जों बेनिफ्राय एसे रेजेंबाय लोगो लोगो जोङो रायजो राजा बेथिंनिफ्राय जोंहा रेजेंबाय फारसेथिं ओरैहायबो जोङो जे बेनि स्टाफफोर दङ प्रिन्सिपालखौ लानानै गासैबो फोरोंगिरिफोर आरो स्टाफ दङ बिथांमोनहाबो निस्सय बेनिफ्राय फाइनान्सियेलि बा आर्थिक भाबै मोनसे सच्चल मोनसे अबस्थायाव सफैबाय आरो जेराव बिथांमोना 8,000निफ्राय 10,000सिमल' प्रिन्सिपाला 10,000 बिनिफ्राय माखासेया 8,000 7,000 9,000 बेबायदि रोखोमै मावबोदों दा मोनबोदोंब्लाबो बे जथेस्थ' नङा बिसोरनि थाखाय खारन दा आजिखालि सासे जिखुनु कम्पानियाव माव बबेबा माव बिथांमोना दा हयथ' 20,000 25,000 बिदि इनकाम मोनो आरो दा जों जुदि बेखौ बिथांमोनखौ सासे एम ए पास जाखांनानै आरो एम एल' नङा बिथांमोना मा खालामनांगौ हयथ' सोरबा PhD जाबाय सोरबा MPhil जाबाय आरो लोगोसे मालाबा बिसोरो नेस्ट लाबाय स्लेट लाबाय दा बेबायदि खालामनानै बेयाव जे बिसोरो बिथांमोनहा 8,000 9,000 10,000नि मावनांगौ बे जोंनि थाखाय जोङो कमिटिनि थाखाय रायजोनि थाखाय बे लाजिथावथाव बाथ्रा आरो बिथांमोननि थाखाय जथेस्थ' नङा आरो दा ओंखायनो दा बे सरकारि जानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांमोनाबो बे थिक हयथ' एसे गोजोन सरकारि जाबाय दा जोंनाव बिथांमोना सोनारनांला फैसानि थाखाय बेथननि थाखाय दा सरकारनाव सोनारनांगौ जायो दा थेवब्लाबो एसेब्लाबो बांसिनखौ मोनबाय दा बेखौनो आङो गोजोननाय मोनदों दा बयबो हयथ' जोङो स्टाफखौ लानानै रायजो गासैबो जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो सरकारखौ जोङो गासैबो सरकारखौ आरो डिपार्टमेन्टखौ जों बिनि थाखाय जों साबायखर आरो गोजोननाय बावो आरो कलेजनि लांगोनायाव नुजाफैनो हानाय प्रेस मिडिया नोंथांमोन गिबियावनो आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि अननायखौ जासिग्रोबाय दा आंहा बारा बुंनांगौ गैया आङो बे जादों कलेजआ प्रफेसनेल जानाय लोगो लोगोनो कलेजनि थाखाय गोदान चेप्टार निउ इरा स्टार्ट जाबाय जिहेतु आंबो मिथिगौ आं जे कलेजाव सिगाङाव दंमोन आं जइन जानाय समाव बे कलेजआ प्राइभेटमोन आरो कय बोसोरनि उनावनो जोंनि कलेजआ बा आंनि कलेजआ जनता कलेजआ सेरफांगुरि जनता कलेजआ प्रभिन्सियेलाइज जादों आरो जों फिल खालामो बै समाव माबायदि जों मोनदोंमोन माबायदि चेन्ज जोङो प्राइभेटनिफ्राय गभर्नमेन्ट जाबा माबायदि चेन्ज जों मोनदोंमोन बे फिलिंसआ आंहा दङ दा आं आसा खालामो जे बे जमदुवार कलेजआ दहायनिफ्राय बिथांमोना बुंबाय थाखादों जे मोनसे बेकवार्ड एरियायाव भुटान इन्डिया भुटान बर्डारनि मोनसे बेकवार्ड एरियायाव इस्टाब्लिश जाजानाय आरो बे एरियाया आसामनि दस्रा एरियाजों तुलना खालामजाया बेवहाय बयबो जाथि दङ जेरै सावथाल राभा बर' आरो बांसिनानो इक'नमिकेलि डाउन ट्रडेन आरो थिग मोजां समाव बे कलेजआ इस्टाब्लिश जादों आरो थिग समावनो आंनि मथेबा थिग समावनो बे कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जादों कलेज प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगोनो बे कलेजनि इनफ्रास्ट्राकचार डेभेलप जागोन कलेजाव मावनाय जेसेबां स्टाफ फेटार्निटि दङ बिथांमोनाबो इक'नमिकेलि बेनिफिटेड जागोन लोगोसे स्टुडेन्टफ्राबो अनेक बेनिफिटेड मोनगोन दस्रा कलेजाव प्रभिन्सियेलाइज बा गभर्नमेन्ट कलेजाव स्टुडेन्टफ्रा जेरखम फेसिलिटि मोनो बे फेसिलिटिखौ नेक्स्ट समनिफ्राय बिसोर मोनगोन जों मिथिगौ दा आसाम सरकारा टिउसन फिसखौ फ्रि होयो दा जोंनि कलेजावबो बे जमदुवार कलेजावबो निस्सय बे नियमा लागु जागोन दा बे स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे माबा आरो सुबिदा बियो दा
आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आंनि समाव बा आंनि मेम्बारशिप समाव कलेजा जादों। दा बिनि थाखाय आङो बिटिसि गभर्नमेन्ट, बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट लोगोसे इडुकेसन डिपार्टमेन्टआव जेसेबां अफिसियेलफोर बेवहाय लोब्बा दंफायो बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो सिंनिफ्राय धन्यबाद होयो। आरो बे कलेजाव मावबाय थानाय दानि एक्जिस्टिं प्रिन्सिपाल बिथांखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय धन्यबाद बावो। बिथाङा आंनिनो स्टुडेन्ट, जोंनि कलेजावनो फरायनानै ग्रेजुवेट जाबोनाय, दा उनाव MA पास खालामनानै PhD लानानै बिथाङा दिनै बेवहाय प्रिन्सिपाल हिसाबै मावगासिनो दङ। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि स्टुडेन्टआनो दिनै बे कलेजखौ सालायनायनि स्कपखौ सुबिदाखौ मोनदों आरो आं आसा खालामो बिथांनि टेनुरशिपआवनो कलेजा जेरखम डेभेलप जानांगौ बे रोखोम जागोन आरो। दा जोबथानायाव बे कलेजाव सोमोन्दो थानाय जेसेबां पाब्लिकफोर दङ बा जिबि मेम्बारफोर दङ, स्टाफ फेटार्निटि दङ, टिचिं नन टिचिं बयनोबो आंनि धन्यबाद बा साबायखर जासिनानै कलेजा जाहाथे मोजाङै मोजां आरो जौगाबावथों बेखौ आं कामना खालामनानै आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबबाय। गोजोन्थों। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा-बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव